जों दा थांगासिनो आरोना आसलनिलै सासेजों थांगासिनो आरोना जों दा मोनहैसिगोन बारा गोजान गैला आरो ओरैजाय नै ओरैजायनो आरोना जों थांगासिनो दा नै दुब्लिजों बारसोम जों बेजों लामा फिसा दं नालाय थांगासिनो जों नोंथांमोना नायलांबाय था आरोना ना आसल बिग्राखौ सोंसै जिरायनोसै माबाखौ बेसखौसो ओमफ्राय सोलोंथाइ समाजारि आरो बर' बिजोंनि जि मोनसे जांख्रिथाय बे जांख्रिथायखौ लानानै दिनै गोलाव मोनसे साइकेलजों हान्थिनाय हाबाफारि दा बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि जित सरगयारि लोगो आफादगिरि सुनिराम नार्जारि लोगो आफादगिरि रुपम दैमारि आरो लोगो गाहाय नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारिखौ लानानै गासै जिल्लानि बिबानगिरि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बेदाव बर' सार सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां शरत सिंह बसुमतारि सार आरो बे हाबाफारियावनो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मानिक सरगयारि आरो बिथांनि नेहाथारि बिबानगिरिफोर हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बेलस्रि सादिकाजुलि आरो हुग्राजुलि दख'रानि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो बिबानगिरि लोगो नोंथांमोन बे हाबाफारियावनो गोलाव साइकेल हान्थिनाय हाबाफारियाव जोंनि हाबाफारिखौ मेलगोनां खालामनो हानाय हुग्राजुलि दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिनि मानगोनां फरायसा फरायसुलि सिबिजाथाव क'क्राझार हालामनि मेलेमजिबि रायजो राजा आरो गुबुन गुबुन दोलोनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो बड'फानि जोनोम साननि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय।